Udalguri Primary Health Center ni Udalguri District TB Officer ni वख'आव Udalguri समस्तिनि सिङाव थानाय 14 जखमा एबा TB बेरामिफोरनो गोग्गो जानाय आदार राननानै होदों। बिटिआरनि लेङाइ गाहाय मावफुं सोद्रोमा एबा उदालगुरि समस्तिनि एमएलए गबिन्द चन्द्र बसुमतारिया बिथाङा बेरामाव गोग्लैनाय 14 सुबुंफोरनि बानजायनाय बिबानखौ आखायाव लादों होननानै खौराङाव फोरमायदों। बे हाबाफारियाव बाहागो लायो उदालगुरिनि NHM Dist Program Manager Joydeep Roy, District TB Officer Dr. Dhrubo Jyoti Pathak आरो SDM NHM Dr. Chandra Prasad payeng बिथांमोना। भारत सरकार निफ्राय बेखे प्रधानमंत्री नरेंद्र मोदीनि नाजानायाव दुलाराय हादोरखौनो टीबी मुक्त हादोर हिसाबै गायसननो नाजादों आरो बिनि थाखायनो बिथाङा भारताव जेसेबां टीबी पेसेन्ट बिथांमोनखौ बिनामुलिया चिकित्सा खालामनायनि अनगायैबो साफ्रोमबो टीबी पेसेन्टफोरनो 500 करि मासाव 500 करि रां होनानै हेफाजाब खालामदों आरो बिनि अनगायैबो बिथाङा गोबां समाज सिबियारि व्यक्तिफोरखौ टीबी पेसेन्टखौ हेफाजाब खालामनो थाखाय डाइरेक्टली और इनडाइरेक्टली विभिन्न जानाय बेसाद होनायनि जुगेदि बिथांमोनखौ हेफाजाब खालामनो थाखाय खावलायदों आरो बेबायदि प्रसेसनि गेजेरजोंनो दुलाराय भारतनिफ्राय टीबी मुक्त मोनसे देश हिसाबै टीबी बेमारखौ गैया खालामनो नाजादों। बिनिनो हाबाफारि हिसाबै जों स्टेट सरकाराबो गोबां बेबायदि हाबाफारि लादों। दिनै उदालगुरियावबो उदालगुरि जिल्लाखौ टीबी मुक्त बेबायदि जिल्ला हिसाबै साक्सेस जाहोनो थाखाय टीबी बेमारजों लोब्बा लाखिनाय खामानि मावबोनाय जोंनि डक्टर आरो गुबुन गुबुन बिबानगिरिफ्रा नाजादों आरो दिनै उदालगुरि जिल्ला हिसाबै बिनिनो गिबि हाबाफारि हिसाबै सरकारनि जिखिनि हेफाजाब फ्रि ट्रिटमेन्ट आरो 500 करि रां पेसेन्टफोरनो होनाय बिनि अनगायैबो जोंनि सोरबा समाज सिबियारि व्यक्तिफ्रा टीबी पेसेन्टफोरनो माबाफोर हेफाजाब खालामनो हायो नामा बेबायदि मोनसे अनुरद खालामनायनि रेसपन्स हिसाबै दिनै उदालगुरि आरो माजबाद समस्तिनि एमएलए सानैबो बिथांमोनखौ हेफाजाब खालामनो आगबारिदों। बेखौ मासाव 500 करि रां होनानै बिथांमोननो जानाय बुस्थु बायनानै जानो हानाय बायदि जिहेतु टीबी पेसेन्ट जायोबा गोबां मोजां बुस्थु जानो गोनां जायो बेबायदि जानानै गावनि देहाखौ गोख्रों खालामनो हानायनि राहा सरकारनिफ्राय हास'यैयाव सरकारखौ हेफाजाब खालामनाय हिसाबै बेबायदि खावलायनायाव आं उदालगुरि एमएलए हिसाबै 14 पेसेन्ट टीबी पेसेन्ट बायदि मासाव 500 करि रांनि जानाय बेसाद होनायनि बेबस्थाखौ लादों आरो जा माजबाद समस्तिनि एमएलए बिथाङाबो लादों। बेनिखायनो जों बेबायदि समाज सिबियारि सुबुंफ्रा जाहाथे गासैबो उदालगुरि जिल्लायाव जेसेबां टीबी पेसेन्ट बिथांमोननो बेबायदि हेफाजाब खालामनो हायोबा जों निस्सय उदालगुरिखौ मोनसे टीबी मुक्त टीबी फ्रि बेबायदि मोनसे डिस्ट्रिक्ट हिसाबै गायसननो हागोन आरो जों बेखौनो नाजादों। মইতো আমাৰ আজি এটা আমাৰ কাৰণে বহুত গুৰুত্বপূৰ্ণ দিন কাৰণ আজি আমাৰ মাননীয় বিধায়ক গোবিন্দ বসুমতাৰী ছাৰ আমাৰ উদালগুৰি আৰু তেওঁ ডেপুটি চিফ বিটিআৰ তেখেতে আজি আমাৰ কাৰণে বহুত এটা মানে কিয় গুৰুত্বপূৰ্ণ দিন কাৰণ তেওঁ আজি 12জন পেচেণ্ট আমাৰ টিবি পেচেণ্ট এডপ্ট কৰিছে আৰু যাৰ ফলত আমি টিবি পেচেণ্টখিনি যদি ভালকৈ খোৱা বা যিখিনি আমি টিবি পেচেণ্ট মেক্সিমাম পেচেণ্ট দুখীয়া শ্ৰেণীৰ পৰা আহে তেওঁলোকে খাদ্যৰ অভাৱত কেতিয়াবা চিকিৎসা এৰি দিয়ে সেইকাৰণে যোনটো আমাৰ প্ৰাইম মিনিষ্টাৰ ফ্লেগশ্বিপ প্ৰগ্ৰেম আছে যে প্ৰধানমন্ত্ৰী টিবি মুক্ত ভাৰত অভিযান তাৰ আণ্ডাৰত যোনটো নিশ্চয় মিত্ৰ বুলি এটা আঁচনি আছে নিশ্চয় মিত্ৰ মানে যোনে টিবি পেচেণ্ট এডপ্ট কৰে তেখেতক নিশ্চয় মিত্ৰ বুলি কোৱা হয় তো তেওঁলোকে যেতিয়া আগবাঢ়ি আহে তেতিয়া সেই পেচেণ্টজনে যে 6 মাহ যিখিনি ঔষধ খাবলগীয়া থাকে তো খোৱা খাদ্যৰ অভাৱ যদি নহয় তেওঁ কোৰ্চটো কমপ্লিট কৰিব পাৰে আৰু কৰিলে তেওঁ আৰোগ্য আৰোগ্য হ'লে আমাৰ বহুত বেনিফিট আছে যেনেকুৱা ডিজিজ স্প্ৰেডটো নহয় লগতে তেওঁ মৃত্যুমুখৰ বাচে ঠিক আছে আৰু সেই ঘৰখনো বাচি যায় তেতিয়াহ'লে ঘৰখন মানে ধৰক যদি মুৰব্বীজন যদি বেমাৰত পৰে এটা বাৰ্ডেন আহি যায় ইকনমিক বাৰ্ডেন এটা আছে ইয়াত তো আজি আমাৰ কাৰণে সেইকাৰণে বহুত ডাঙৰ এটা দিন
কাৰণ একেলগে যিহেতু ওদালগুৰিত আমি দেখা পাওঁ যে বহুত কৰ্পৰেট ছেক্টৰ বা এনেকুৱা নাই ডাঙৰ ইণ্ডাষ্ট্ৰী চ' যিমানখিনি নিশ্চয় মিত্ৰ আমি পাইছোঁ এতিয়ালৈকে আমাৰ এতিয়ালৈকে 200তকৈ ওপৰৰ নিশ্চয় মিত্ৰ আমি পাইছোঁ যোনে এজন বা দুজন বা চাৰিজনকৈ পেচেণ্ট লৈছে তেনেকৈ ছাৰে আজি 12জন পেচেণ্ট ল'লে আমাৰ মাজবাট মাননীয় বিধায়ক তেখেতে 20জন লৈছিলে যোৱা বছৰ তো সেনেকৈ আমি সকলোকে আহ্বান জনাইছোঁ আৰু এইটো প্লেটফৰ্মত সকলোকে আহ্বান জনাম যে সকলোৱে আগবাঢ়ি আহক যাতে আমি টিবি মুক্ত এখন গাঁও বা এখন জিলা বা এখন ৰাজ্য এখন দেশ আমি কৰিব পাৰোঁ उदालगुरि नोगोरनि शंकरदेव मिशन हाई स्कुलनि साखाथियाव थानाय रेगे-रेगां दख'ना गलायाव लफाय FNF महर ब्रेन्ड बिबार ब्रेन्ड आर'नाइ ब्रेन्ड जुरिपाट माथानि बायदि बायदि रोखोमनि दख'ना आर'नाइ ब्लाउस फालि आरो बर'नि साबसिन हामसिन आगरनि जिफोरखौ हलसेल आरो रिटेल मोन्नैबो बेसेनाव बायनो हागोन बेनि थाखाय नोंथाङा 7896313108 एबा 8471820909 जानबुं नाम्बाराव सुलाद लानो हागोन